আমি কাৰাটে খেলিছোঁ কলকাতাত গৈ এবাৰ টুৰ্ণামেণ্ট আছিলে ইণ্টাৰনেশ্যনেল আমাৰ গোটেই টিমটোত টোটেল 7টা গোল্ড মেডেল আহিছে 5টা চিলভাৰ আহিছে আৰু 6টা ব্ৰঞ্জ আহিছে চাগে পাৰ্টিচিপেণ্টছ 18 জন আছিলে খেলটো ভালে লাগিল এক্সপিৰিয়েঞ্চ কৰি মই যোৱা বছৰো গৈছিলোঁ আমাৰ আৰু এটা টিমমেট আছে সিও যোৱা বছৰৰ আগৰ বছৰ গৈছিলে ভালে লাগিল খেলি সবে এটা না এটা দুটা পাইছে মেডেল নেক্সট কি টাৰ্গেট কৰিছে আপোনালোকে নেক্সট মোৰ টাৰ্গেট হ'ল ষ্টেট গেম সেইটো অফিচিয়েল গেম হয় সো মই তাৰ কাৰণে প্ৰিপেয়াৰ কৰিম এতিয়া মোৰ অপনেণ্টটো নেপালৰ আছিলে আৰু এটা সেই কলকাতাৰে আছিলে আৰু বাকি দুটা মই গম নাপাওঁ खुलुमबाय आंनि मुङा जुमि ब्रह्म आं जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों एरिया जाबाय नावकाटा एरिया ओमफ्राय आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेनो थांदों गासै अल आसामैनो अल इन्डिया जाना थांदों जों गेलेनायाथ' 110 थांदोंमोन बेनिफ्राय मेडेल फैजोबदों गासिबो फार्स्ट सेकेन्ड थार्ड गोजोननाय मोन्दों गेलेनानै जाहाथे जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायफोरा जाहाथे आरो इयुनाव गेलेबावो जोंनि बायदि बिसोरखौबो आरो सापर्ट खालामो गेलेनायाव माबायदि एक्सपिरियेन्स मोनखो गेलेनाय एक्सपिरियेन्सखौ आं सिगांनिफ्राय गेलेबाय थानाय नालाय एबार एसे टाफ जासिनदोंमोन थेवबो मोजां नांदों गेलेनानै टाफ लालाय ओंखायनो आं थार्डआव मेडेलखौ लाबोबाय जियानो जाहाथे जेनदि आङो थार्डआवबाबो खस्थ'यैनो गेलेनानै देरहाबोबाय ओंखायनो मोजां नांदों आरो गेमा बहुत टाफ जादोंमोन गासै कान्ट्रि 8टा कान्ट्रिजों गेलेनांगौ जादों आरो अस्ट्रेलिया जेरै नेपाल बिदिनो बायदि बायदि दङ नेक्स्ट आंना टार्गेटआ जाबाय स्टेट गेलेगोन बिनि उनावथ' आंनाथ' सिमा वर्ल्ड चेम्पियनशिप जानाय खिन्थु उनावलागि मा जायो नायनोसै आं नाजाबाय थागोन आङो दाथ' चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेदों आदा बिरदावनिफ्राय क्लाबनि नामा बिसिनि क्लाब जों 7 इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप गेलेदोंमोन बेयावनो जोंना टटेल 8टा हादोर फैदोंमोन गेलेनो बिनि गेजेरावनो जोंनि चिरां जिल्ला सेशनकाइ शिट' रयु काराटे दो एस'सिएशननिफ्रायबो मेडेल मोनबोनो हादों गल्ड सिलभार आरो ब्रन्ज गासै गल्ड 7टा ब्रन्ज मोनबा ओमफ्राय सिलभारा मोनबा जोंनि एस'सिएशननिफ्राय जों अल आसाम टटेलैनो अल आसामैनो लाजोबदोंमोन जोंनिफ्राय जोंनिफ्राय चिरां जिल्लानिफ्राय 18टा प्लेयार थांदोंमोन बेनि गेजेराव 11 जन मोनबाय थांनाय फैनायाव निश्चय जों निजे खरस खालायनाय हिसाबै बांद्राय जेबो उसुबिदा जायासै गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौनो मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो लुगैयो जोंनि थाखाय मोनसे कमिउनिटि हल आरो मेट मोनोबा मोजां ग्लभ्स इकुइपमेन्टफोर होयोबा मोजां जायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय गथ'फोरा प्रेक्टिस खालामनो आरो इकुइपमेन्टफोर बायनायाव बहुत दिगदार जायो इकुइपमेन्टफोरा दाम जायो जेरै मोनसे काटा ड्रेसाव 4500 लायो कमिटियानो सेम बिदिनो लायो टटेल जोंनियाव इकुइपमेन्टफोर बायोबा बिदिनो 25-30,000 थाङो सासे प्लेयाराव बे खेलानि गेजेरजोंनो गथ'फोरा माबा खालामनो हागोन जेरै गावनि माखासे लाइफखौ दानो हागोन जेरै डिफेन्सआव हाबनो हागोन बिदिनो दाथ' जोङो डिस्ट्रिक्ट गेम फैगासिनो जोंनियाव डिस्ट्रिक्ट गेम जासिगोन बेनिफ्राय स्टेट लेभेलाव थांगोन स्टेटनिफ्राय नेशनेलाव थांगोन नेशनेल थाङोबा अलरेडि सरकारानो बुंखानाय मोनसे जिखुनु साख्रि होगोन होननानै